हाद्राय मोनजानानै गगा मोननानै सेस जासिगोनलै लोगोफोर गैला देहायाबो। हाय फ्रेन्ड, मा नोंसोरो साबस्क्राइबखौनो बिराद खालामनो बायो नामा? साबस्क्राइब खालामलांनांगौब्रा नायनानै। साबस्क्राइब खालामनायाव जेबो थाङाथ'। साबस्क्राइब खालामनानै हो एबारनिफ्राय अननानै लोगोफोर। बे फाग्ला बिदिजों जायो। आंनि बे बड'लेण्ड दावबायारि चेनेलखौ एसे अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौ नायलांबायल'सो थायो मानसिफोरा, साबस्क्राइबखौनो खामा। साबस्क्राइब खालामनानै होदो एसे अननानै। हाय लोगोफोर, मा जाबावगोनब्रा नै सोरांबानो खामानि बालायलांबाय माथो मा होनबावनो। गोरिब जिबन ना, खामानि मावाबानो मोनजाया, खामानि मावबाल'सो एसे फैसा थायो। जोबोद खस्थ'लै दुखिया जिउआव, मा खालामनानै जाबावगोनब्रा। बाबाबो खारग'आ माथो, सोरांनोल'सो नांगौ बेरेफुंजानिफ्रायनो खामानि। भिडिअखौनो बनायनो मोनथाराखै दामानि, गोबाव जाबायमोन। दिनैसो एसे सम मोनदों भिडिअ बनायनो। सानफ्रोमबो मोनायो, उपाय गैया मा खालामनो। दुखिया अबस्था, खामानि मावाबानो जाया। लोगोफोराबो मोनफैयाखै दासिमबो, मोनफैसिगोन बिसोरबो दा मोनफैबा खिथिगोन लोगोफोर। गासै आंनि लोगोफोरखौ फैगासिनो, मोनफैसिगोन खोमा बारा गोबाव गैला। लोगोफोर, आंना बन्दुफोरा मोनफैबाय आरो फैबाय थाबावदों। नै बे सासे आरो दंबावो, आरो नैथिंनिफ्राय ओंखारबोगोन। मोनफैजोबाखै गासिबो। आंनि गारियानो लदिंलै लोगोफोर, हाद्रायखौ माबायदि जानाङो। बे फाग्ला बेबायदिसो जायो नालै सानफ्रोमबो खामानिया। हाद्राय मोनजानानै गगा मोननानै सेस जासिगोनलै लोगोफोर गैला, देहाया बेबायदि थाबावगोन।